खुलुमबाय लोगोफोर नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोननै जोबोद गेदेरथार खौरां लाबोनानै होफैदों बे गेदेरथार खौरांफोरनि सोमोन्दै नोंथांमोनहा जानो हागौ नांथारगोन खोनासंथारनांगोन जोबजासिम नुनो मोनगोन फार्स्टआव नुनो मोनदों कर'ना भाइरासनि थाखाय नोंथांमोननि थाखाय सांग्रांथि आरो आसामाव सासे फिन मोनदेरबावबाय बे जाहैबाय नोंथांमोनहा नुनो मोनदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सावस्रि बिफाननि मन्थ्रि जाय बिथाङा गावनि फेसबुक पेजआव लिरना होदों सासे कर'ना भाइरासनि सोद्रोमा मोनफिनबावबाय होनदों मोनदेरबावबाय बाहाय नुनो मोनदों ए पार्सन फ्रम धुब्रीनिफ्राय होनदों बिथाङा कर'ना भाइरासजों साग्लोबजाबावबाय होनदों दा बेजों टटेल गासै 29 सा जाफैबाय जोंनि आसामाव भाइरासनि गाग्लोबजानाया दा बेनि थाखायनो साफ्रोमबो सांग्रां जा दासिमबो जोबनानै थाङाखै बारायगासिनो नाथाय जोंना लकडाउना जोबनानै फैनोसै आरो लकडाउना गोबाव जानायलाय जोंना बयबो साफ्रोमबो खाराव माराव जानायखौ नुनो मोननाय जादों दा खाराव माराव जानानै ओजों ओजा थांनो नाङा दा बेनि थाखायनो नोंथांमोनखौ खावलायनाय जादों साफ्रोमबो न'आवनो था आरो नोंथांमोनहा सरकारनि बिथोन फारिखौ मानिनानै सोलिबानो जाबाय अब्लानो जों बेनि खैफोदनिफ्राय बारग'नो हानाय जागोन दा बेनिफ्राय नैथियाव नोंथांमोननि थाखाय जोबोद गिदिरथार खौराङा जाहैबाय आसामाव सासे गिबिसिन कर'ना भाइरासजों थैजेनबाय जायखौ फाइजल हेक बरबान होननानै बुंनाय जादों नोंथांमोना नुनो मोनदों 65 बोसोर बैसोनि बाहाय बिथांखौबो सावस्रि बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बावैसो 40 मिनिट सिगाङाव गावनि फेसबुक पेजआव आपल'ड खालामना होदों पस्ट खालामना होदों नोंथांमोना नुनो मोनदों दा बेनि थाखायनो साफ्रोमबो नोंथांमोनखौ खावलायहरनाय जादों जाहाथे बे बेरामनि सायाव स्ट्रंलि गावखौनो गाव रैखा खालामनानै लानो हायो बेनि थाखाय न'आवनो था बायजोआव दा ओंखार आरो साफ्रोमबो गथ' गथायखौ नोंथांमोना बायजोआव दा हगार हर दा बेखौनो नोंथांमोनखौ खावलायनाय जादों दा बाहाय नोंथांमोनखौ आरो फिन खेबसेबाव आर'ज गाबदों जाहाथे बिथां थैनायनि न'खरनि थाखाय जों साफ्रोमबो प्रेयार खालामो बिथाङाबो खालामदों आंबो खालामहरबाय इसोरनाव जाहाथे आलो गोजोनै बिथाङा जायगा मोनहैयो बेनि थाखाय आर'ज गाबनाय जाबाय आरो जाहाथे दिनैनिफ्राय बेबायदि खैफोद जाबावा जोंनि आसामाव थैलायनाय जाफैबावा बेनि थाखायबो जोङो मिजिंथिबाय दा बेजों लोगोसे नोंथांमोनखौ खावलायहरनाय जादों जायफोर बिमा बिफा गार्जेन बिथांमोननिसिम मोनसे खावलायहरनाय नोंथांमोनहा गथ'फोरखौ जाहाथे बाहेरायाव हगार हरा मानो होनबा नुनो मोनदों जोंनि ओनसोल बा गुबुन गुबुन ओनसोलथिंजायबाबो ज' थानानै गथ'फोरा बायजोआव थादों बेरायदों मबाइल गेलेदों बायदिसिना खालामदों दा बेफोरबायदियाबो गोबां खैफोद जानो हागौ आरो गामि ओनसोलाव जोंनिया फ्राय दासिमबो सिनसियार जायाखै बुंनो थाङोब्ला माबा मोनसे फिसा जाथाय थाङोब्ला बाव ज' थानानै नायनाय गावजों जानाय जोंनाव जायाखै जोंनाव गैया बायदिसिना साननानै जोंनाव दासिमबो सोलिगासिनो दङ नाथाय बेखौ साननायखौ गारनांगोन मानो होनबा गामिनियानो जा न'खरनियानो जा न'सुंनियानो जा जों बे समाव रावखौबो राव लोगो होननानै जोङो सिनायनो हाया आरो बेयावहाय मानो होनबा जों भाइरासखौ नुनो मोना बेनि थाखायनो जों साफ्रोमबो सांग्रां जानांगौनि गोनांथि दङ दा बेनि थाखायनो नोंथांमोनखौ फिन खावलायबाय थादों जाहाथे सरकारनि बिथोनखौ फालियो गावबा गावनो गावनि रैखाथिनि थाखाय गावनो साननानै गावखौ गाव संरैखा खालामनानै लाखिनो हायो बेनि थाखाय नोंथांमोनखौ खावलायबाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनहा साफ्रोमबो आलो गोजोनैनो थागोन फिन खेबसेबाव जों लोगो मोनलायबाय थाबाय थागोन बेखौनो मिजिंथिनानै दिनैनि भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय चेनेला गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला नटिफिकेसन बेल थुबानो जाबाय जाहाथे गोदान निउस मोनबाय थानो हायो बा गोबां गियान मोननो हायो गोदान नोंथांमोनखौ नायनायनि थाखाय साबायखर बावबाय गोजोन्थों।